बे हालामाव आंनि नैथि आगान दा आं 99 आव बे एलपि स्कुल दं नामा खाथियाव भटिं सेन्टार दंना भटनि सेन्टार दंना भाई बे भटिं सेन्टाराव 99 आव फैदों बेयाव अब्ला जोंहा मिया भाइफ्रा खारजोब्बायमोन खारनानै गोदाव सोराव हाइ दैमानि सेराव दंहैयो नोंसोर बे बिराद गोलाव जारिमिनखौ बुंनो सोलाबा आं आसा खालामदों बे हालामा ओरैबायदि गोग्लैसोनानै दङ माने लामाया ब्रिटिश जुगनि आगोलनिख्रुइबो गाज्रिसिनाव दं जायफोर थान्दै जायो बेनिफ्राय बिटिसि एमएलए आनो जा एमपि आनो जा बिसोर जेबो नोजोर होआ आं मानो बुंदों आं नागालेण्डआव थांदों गलाघाटआव मेरापानी ओनसोलाव थांदों आं बे मेरापानी ओनसोलनि रिसोर्सआ जाहैदों अन्थाइ आरो बाला क्रर थाखा इनकाम खालामो नागालेण्ड गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट आरो बेखौ सोर खालामदों गासिबो ओरैजोब जेसेबां जेसिबि दङ जेसेबां दाम्पार दं बिसोरनि आखायावसो दं बर'फोरनियाव गैया असमियाफोरनाव गैया बेखौ नुनानै आं गोसोखांदों दिनै बेखौ आं बावाखै थांनाया नागालेण्डआव बेवहाय ओरैबायदि क्रर थाखा दङ बेवहाय कौटि थाखा गोदोनानै दङ बेखौ सोर खालामगोन जोंनि लाइमोनफोर लाबोनांगौ बेखौ लोगो नांनानै ससाइटि खुलिनानै दाम्पार बायनांगौ जिसिबि बायनांगौ बेनिफ्राय साप्लाइ खालामनांगौ मालखौ क्रर दिनै आमगुरिया सोरनि दखलाव दं आमगुरिया बिसोरजों नुदों नागालेण्डनिफ्राय निश्चय फैदों बिसोरो नागालेण्डनि बे इकनमिक जितु एक्टिभिटिस रांखान्थियारि जितु मावनाय बे मावनायखौ जों नुबोदों बेखायनो बेवहाय बिदि खालामदों नङाबाथ' दिनैनिफ्राय 10-12 बोसोरनि आगोल जेबो गैया मावामोन दाथ' बेव सनायानो खिनानै दं बे नोंथांमोननि बे जायगायावबो सनाया खिनानै दं इसेबां अन्थाइ दङ इसेबां सम्पति गोग्लैसोनानै दं इसेबां नेचारेल रिसोर्स गोग्लैसोनानै दं बियो बिनिफ्राय ओंखारलांनाय लोगो लोगो माने सनाखौ लखबहैयो आं मानो बुंदों जे जोंनि लाइमोनफोरा गोदाव सोरावसो जागासिनो दं अबेबा गुजरातआव पेकेजिं खालामथों ना पेकेजिं खालामथों बेंगालराव खामानि मावहैयो बहुद जायगायाव मावनो थाङो नाथाय जोंनि फुंखाया रांनि फुंखाया बावनो थानायखाय आं बेखौ बुंदों एसे आरो आंनि आइडियानो बेनोखा जों मानो साननो रोङाखै जों जायो आरो उन्दुयोल' नालाय जायो आरो उन्दुयोल' आं बेखौ रेफारेन्स खालामदों लाइमोना सोरखौ बुङो जायफोर 9 बोसोर जाबाय 9 बोसोरनिफ्राय 35 बोसोरनि गेजेराव सहैबाय बिसोरनो लाइमोन आरो बे लाइमोन बैसोआ ओरैबायदि बैसो जोबोद क्रुसियेलबो पिरियड बियो 9 बोसोरनि गाहायथि 17 इयार्स जायफोर दङ 18 इयार्सआव थाङाखै बिसोरो दिखुरा आरो बे दिखुराया ओरैबायदि अबस्थायाव थायो बिसोरो हमना ला 8, 9, 10 फरायनाय ओरैबायदि लिमोनग्रा बे पिरियडआ बाव जै गोलैबाय आरो बिनिफ्राय सिखारबोनो हाला बे जाहैबाय दिखुरानि हान्जानि ओरैहाय एसे इउथनि हान्जाया एसे साननो हायो बिसोरो गावसोरखौ खाटायनो हायो ब्रेनखौ वाश खालामनो हायो बे ब्रेनखौ वाश खालामनाया गोरलै नङा औवा गोरलैखौ जों जेरैहाय फदबला बायनो हायो जेरै मेरै हेबनो हायो नाथाय जै औवाया राबाय बेखौ फदबनो हाया एकदम लहाजों माजों बा अरजों फेंनानैसो फदब बायनो हायो गिदिं होनो हायो अब्ला जों साननानै नाय जोंनि लाइमोनफोरा दहाय बुंनाय बायदि माबायदि अबस्थायाव दङ आङो लारियै बुंलांगोन एसेल' बुंगोन
नाथाय नोंथांमोनखौसो आइ बाबामोनखौ बांसिन साननो गोनां बांसिन साननो होगोन बिदि बाथ्रा बुंनो नागिरदों आं होमबा 18 आरो 35 बोसोरनि गेजेराव बिराद सिडिं पिरियड होननानै बुंनाय जायो बेवहाय गासैबो सोलोंनांगौ जोंनि फरायनायाबो कमप्लिट जाहैनांगौ 25 बोसोरनि गेजेराव 25 बोसोर जेब्ला कमप्लिट जाबाय अब्ला थीसिस खालामनाय माबा एमफिल खालामनाय प्रफेसनेलाव थांनाय बेफोर हाबाया जाहैगोन दा बे समखोन्दोआव आं फरायनायनि बाथ्रा फरायनायनि बाथ्राखौ बुंग्रोनि जोंनि लाइमोनफोरा बेसेबां सांग्रां फरायनायाव जोंहा बेसेबां कालचार रिडिं कालचारा जोंना दङ गैया लाइमोनफोरनि थाखाय मोनब्रै स्किल दङ मोनब्रै स्किल बे मोनब्रै स्किलखौ गोसोआव लाखिनांगौ बे मोनब्रै गुना मा बे हारोंथाया मा बे हारोंथाया जाहैबाय लिसनिं खोनासंनाय 1 नम्बर 2 नम्बराव जाहैबाय माबे रिडिं स्किल फरायनाय 3 नम्बराव मा स्पिकिं स्किल अर्थात बाथ्रा बुंनो हानाय बाथ्राखौ थब बुंनो हानाय बाथ्राखौ फ्लो खालामहोनो हानाय जोबथारनाय स्किला माबे राइटिं स्किल बे राइटिं स्किला ओरैबायदि जिनिस बेखौ जों कालचार खालामाबा हाया गोबांथार मानसियानो पएट जानो हागौमोन गोबांथार मानसियानो नभेलिस्ट जानो हागौमोन गोबांथार मानसियानो शर्ट स्ट'रि लिरनो हागौमन थुनलाइगिरि जानो हागौमोन नाथाय हाया मानो हाया बे स्किलखौ सोलोंनानै लायैनि जाउनाव बे जिनिसा जादों 1 नम्बरा जाहैबाय रिसेप्टिभ स्किल होननानै बुंदों बे रिसेप्टिभ स्किला जाहैदों लिसनिं एन्ड रिडिं फरायनाय आरो खोनासंनाय आरो फरायनाय बे मोननै जिनिसा जोंनि थाखाय एटेनसनखौ थिक खालामनो हायो एटेनसनखौ द्र खालामनो हायो आरो बे एटेनसनखौ द्र खालामनो हायोब्लासो जों सोलोंनो गोनांखौ सोलोंनो हागोन नङाबा जों सोलोंनो हाया मोनसेया जाहैबाय प्रडाक्टिभ स्किल बे प्रडाक्टिभ स्किलाव थायो स्पिकिं एन्ड राइटिं बे मोननै जिनिसा लाइमोनफोरनि गोसोआव सोनानै लानो हायाब्ला बे प्रडाक्टिभ स्किल स्पिकिं एन्ड राइटिं जेब्ला स्पिकिं होबाय बेखौ जेब्ला लिरनो होनाय जायो बेखौ बेसेबां गोजौआव लिरनो हागोन बेलाय माबादि लिरनो हागोन बेलाय बेखौ जों नोजोर होनांगौ फरायनायनि बेलायाव दे बियो फरायनायनि थाखाय होमबा बे मोनब्रै स्किलखौ जोंनि फरायसाफ्रा गोसोआव लाखिनांगौ लिसनिं स्पिकिं रिडिं एन्ड राइटिं बे मोनब्रै जिरादनि सायाव बुहुमनि सासे गेदेमा पण्डिता बुंदों बे पण्डिता इंराजि रावखौ सोलोंनानै जेबो जाया मुल्य गैया बियो होननानै बुंग्रा बे मानसिया चेलेन्ज खालामदों ब्रिटिशफोरखौ बे रावखौ सोलोंबा मोसौ जाजोबगोन होननानै बुंदोंमोन बे मानसिया बिनि बाथ्राखौ उल्थायै मिन्स खालामना चेलेन्ज खालामदों इंराजि रावखौ बुहुमनि राव लेंगुवेज फेंखे खालामदों बेनि मुङा जादों फ्रान्सिस बेकन बियो बुंदों जोंनि लाइमोनफ्रा गोसोआव लाखि बियो मा बुंदों रिडिं मेक्स अ फुल मैन फरायनाया मानसिखौ गियानि खालामो कनफारेन्स रेडि मैन बिदि जुथुमनाया मानसिखौ थाग थियारि खालामो डिबेट खालामनो थाखाय बाथ्रा बुंनो थाखाय थाग थियारि खालामो राइटिं एन एक्जेक्ट मैन यस लिरनायासो मानसिखौ पारफेक्ट खालामो होमब्ला फरायनायाव पारफेक्ट जानांगौब्ला मा जानांगोन जोङो मा जानांगोन फ्रिकुवेन्टलि जों प्रेक्टिस खालामनांगोन सोर मा बुंदों सोर फोरोंगिरिया माबायदि फोरोंदों बिनि कनसेप्टखौ हमनो हाग्रा जानांगोन फोरोंगिरियाथ' फेसिलिटेटर लार्नारफोरखौ एक्सेप्ट खालामनांगौ एक्सेप्ट खालामनो हायाब्ला जों प्रडाक्ट खालामनो हानाय नङा लिरनो हानाय नङा आनजादाव जों जेबो लिरनो हानाय नङा जोंनाव बे आंखाल दङ बे क्राइसिसआ जोंनाव दङ दा जोंनाव दहाय पार्सेन्टेजनि बाथ्रा दङ जोंनि बहायथ' माथो दङ जों बुंनो थाङोब्ला मालायनि रुजुनो जेबोआनो गैया आंथ' एक्सटार्नेल जायो मालाबा फ्लाइं स्क्वाड जायो आमगुरियाव फैयो बेंटलाव थाङो ओइ रानिखाथायाव थाङो बासुगावआव थाङो बान्दोबाव थाङो ओइ एखेबारे खनाथिं पानबारिथिं थाङो खासिकत्रायाव थाङो बेखौ गिदिंनो गोनां जाहैदों जों नुदों बर' गथ'फ्रा लिरनो हाया मानो हाया
जोंनि आइ आफामोनहाबो दाय दङ आइ आफामोनहा गथ'फ्रा फरायदोंना मादों बेखौ नोजोर होआ नों एखे एग्जाम्पल होनि आं बर' मिडियाम प्राइभेट स्कुलाव थांनाय गथ' इंराजि मिडियामाव थांनाय गथ' आरो सरकारि स्कुलाव थांनाय गथ' बे न'खरसेनि सानै गथ'खौ नाय सोरखौ साबसिन अनो बिमा बिफाया सोरखौ साबसिन अनो बै प्राइभेट स्कुलाव फरायनायखौ लायगोन थांगोन जाहोगोन लोंहोगोन गानहोगोन जोमहोगोन देलामाला थांगोन प्राइभेट स्कुलाव फरायनाया आखाइयाव हा लिलि लाला गस्ला नागोल थेबनाय लेखा लानानै खालामगोन बास जोंनि फोरोंगिरि सारमोनहा मेडाममोनहा फोरोंबासो फोरोंबाय फोरोङाबा गैले बिसोरो थल' थिंरिं फेन फैखोलायनाय खारबोगोन ओमफ्राय नोंथांमोना नायदो इंलिश मिडियाम फोरोंनाय बर' मिडियाम प्राइभेटाव फोरोंनायखौ नोंथांमोना बेसेबां जोथोन लायो सरकारि फरायसालियावथ' गासैबो फ्रि होदों जानाय होदों बिजाब होदों इउनिफर्म होदों हिन्जावसाफोरनो साथा होदों साइकेल होदों हौवासाफोरनो माबा माबि होलाबायदों आरो मिड डे मिल मोनजायो प्राइभेट स्कुलावथ' मोनजायो नामा आं ओरैबायदि साननानै दं आइ आफामोन गाज्रि दामोन बर'फ्रा माहाजोन जाजोब्बाय नामाथाय माहाजोन जाजोब्बाय नामा सरकारनि स्कुलखौ नांला नामा सोरखौ रायबावगोन जोंलाय उनाव सरकारि स्कुला थैजोबब्ला सरकारा जेबो होआखै मा होआखै सोरखौ रायगोन जोंलाय बे लाइमोनफ्रा बेखौ सोलोंनांगौ जोंनो लाइमोनफ्रा मिथिनांगौ दा फरायसालियारि जिउआ बे स्कुल लाइफआ बे लाइमोनजों जोबोद सोमोन्दो दंना होमबा लाइमोनजों सोमोन्दो दं होमब्ला जों फरायनायनि गेजेरजों जोंनि गोसोआ कम्पिटिटिभ जाखायाब्ला चेलेन्ज खालामनो हायाबा लाइफ इज ए चेलेन्ज लाइफआ चेलेन्जसो लाइफआ स्ट्रागलसो बे जोंनि जिउआ स्ट्रागलसो बे जिउआ ओरैनो मोननाय नङा आरो जिउआ खनसेल' फैयो बे खनसेल' फैनायखौ जों रैखा खालामनो थाखाय जोंनि लाइमोनफ्रा माखासे जिनिस गोसोआव लाखिनांगौ बे जाहैबाय आं बुंनाय नङा बे वर्ल्ड हेल्थ अर्गानाइजेसना दिहुननाय बाथ्रा बे फर्मुलाखौ जों दिनै रोंनांगौ बे फर्मुलाया जाहैबाय जोंनि फरायसाफ्रा जायफोर दङ दा जायफ्रा पिजिसिम दङ थाखो 7 थाखो 8 थाखो 9 थाखो 10 बिसोर फरायसा बिथांमोन दङ बिथांमोननि थाखाय जोबोद मोजां बे जिनिसा आं बेखौ गोबां जायगायाव बुङो लाइमोनफोरखौ कन्ट्रल खालामनो थाखाय बे जाबाय सेल्फ एवार्डनेस गावारि सांग्रां जोंनि फरायसाफ्रा गावारि सांग्रां नङा बिमा बिफाया फरायदो होनबाय गथ'आ फराया बिमा बिफाफ्रा जौ लोंनानै जुमाय लोंनानै सानैजों बुलायलायगोन बिसोरो गथ'आ अखानायै फरिखा लिरथारनांगौ आनजाद लिरथारनांगौ बियो गथ'आ अब्ला बे बिमा बिफा जौ लोंनानै बुलायनाय बुद्रुलानाय खानायाव हमलायनाया बेनाव रिभेल जागोन ना जाया रिफ्लेक्ट जागोन ना जाया आफामोनहा बुलायदों आं माखौ लिरहैगोन गथ'आ बे गथ'आ माखौ लिरहैगोन आनजादाव बेखायनो जों सेल्फ एवार्डनेस जानांगौ होननानै बुंदों सेल्फ एवार्डनेस जायोबा जों गावनो सांग्रां जायाब्ला मालायनि खाथियाव जों थांनानै मालायनिफ्राय जे माबा मोनसे मोजां बाथ्रा मोनबोगोन बे नङा गावनो जानांगोन गाव सेल्फ एवार्डनेस जानांगोन बेनि एम्पिथि फैनांगौ सोरबा गथ'आ मोजां रोखोमनि हाग्रा दङब्ला सोरबा गथ'आ मोजां आनजाद होनो हानाय फरायनो हानाय गोरों गथ' दङब्ला बेहा बिमा बिफा थैजाबाय बेखौ फोरोंनो हानाय मानसि गैलिया थाखा फैसा दङ थाखाजोंनो गासिबो जायो नामा आंथ' मिथिगौ जाया राङानो गासिबो नङा मानि इज नट एभ्रिथिं राङा गासिबो नङा रांजों नों सार्टिफिकेट बायनो हागौ नामा हाया सोरबा बायनानै साख्रि मावदोंब्ला बियो साख्रिया साफा थांगोन बियो 2 नम्बरि खालामनानै सार्टिफिकेट बायग्रा दं सोरबा बिएडखौबो 2 नम्बर खालामग्रा दं डिएलएड माने 2 नम्बरि खालामग्रा दङ दाथ' हमबायना one after another जोंलाय बेखौ सेंग्रा बैसोआव लाइमोन बैसोआव बेखौ मानो खावनो जों गाव डेडिकेटेड जानांगौ जों एम्पिथि जानांगौ सहानुभूति खालामनो हानाय जोंनि गेजेराव फैनांगौ सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव लाइमोनफोरनि गेजेराव बे सेम्पिटिया जोंनि गेजेराव एम्पिटिया जेब्लासिम फैनो हाया
अब्लासिम जों गावखौ फोसाबनो हानाय नङा बेनिफ्राय जों इन्टारपार्सनेल रिलेशनशिप जों गावजों गाव जि सोमोन्दो बे सोमोन्दोखौ जों क्रिएट खालामना लानांगौ दिनै आइ बाबामोनहा मिथिगौ जोंनि गामियारि इसिंनि रायजो जानाय आइ आफामोनहा मा बुङो फिसालाफोरखौ जोंना बेहायासो मिथिगौ जोंना आमोखायासो मिथिगौ आमोखाखौसो फिसालानियावसो गासिबो ज' हरजोबबाय अथ'सो फिसालाया 10, 9, 10आवल' फरायदों बेनो गासिबो दायित्व हरबाय अब्ला बे फिसालाया माबायदि जागोन बेनि रिलेसना बिफाजों गैयै जागोन बिमाजों गैयै जागोन बिमाखौ आइ होननो लाजिगोन बिफाखौ आफा होननो लाजिगोन बिनि जायगायाव पापा मामि बिनि जायगायाव बोराय बिनि जायगायाव बुरै बिनि जायगायाव खाबिथिउ बिनि जायगायाव बुदां आफा गैया बुदां बोराय दं नै बिदि फैयोब्ला बे रिलेसना जोंना मा जागोन जेब्लासिम रिलेसना मोजां जाया न'खराव गाबज्रिनायफ्रा आइ आफा आब' मादै आनै बे सोमोन्दोआ गथ'फोरनि बिखायाव सेंग्रा लाइमोन सेंग्राफोरनि गोसोआव हाबनानै थायाब्ला बियो उनावहाय बे सोलोंनो हाया आं दाहाय बुंदोंना औवा गोरलैखौ जों जेरै फदबनो हायो गुरै बेखौ हाया बायगोन बियो नङाबा जगोन बियो नङाबा सुब्रे जागोन बियो बेनिफ्राय एफेक्टिभ कमिउनिकेसन जानांगौ जोंनि गेजेराव सोमोन्दो जोंनि गेजेराव बिमा बिफाजों फिसाफोरजों जोंनि आइ आफामोनजों गथ'फोरनि सोमोन्दै ओरैबायदि जानांगौ एकदम फिथाइ गोनां जानांगौ बे फोनांजाबथाया मा जानांगौ बयबो बिफाफ्रा बिमाफ्रा फिसाफोरखौ कन्ट्रल खालामनो हानांगौ नै आफा नों बिदि दा खालाम नै आयै नों बिदि दा खालाम नोंनिया बे नङा नों गावखौ दाग्रो बिनिफ्राय मा फैगोन बे उनाव जागोन बे नङा बेयाव जुदि कन्ट्रल खालामनो हायाब्ला 9 and 10 आव फरायनाय गथ'फ्रा मा जायो सेंग्रा सिख्लाथ' बिसोरो सेंग्रा एसे लाइमोन जाहैबाय नालाय गोसथोलायनानै मोनलायाबा दिन्दां दिन्दिं फासि नांनानै फैयो बेथ' थिग नङा जिउआथ' खनसेल'सो फैयो खननै खनथाम नङा बे जिउखौ फोजोबनायनि बे धंस आंनि सिडनी खाथिखाद्रा हायार सेकेन्डारियाव गथ'आ जोबोद मोजां हिनजावसा देग्लाय फार्स्ट डिभिजन पास जाथारनांगौ बे गथ'आ 10नि बर' मिडियामनि दाखालि मा जाखो सोरजों गोसथोलायनानै बोरै मा बै सेंग्राया थैनायनि उनाव गावबो दिन्दां मा लाब जाखो बियो एथ' मोजां गथ' माने फार्स्ट डिभिजन पास जागोन लेटार सेटार मोनगोन बे गथ'आ बे सेंग्रा थैनायनि उनावनो दिन्दांसो जाबाय अब्ला बेखौ माबोरै मोनखो जोंनि बिमा बिफाया बेखौसो होगोन नामा जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बेखौसो लागोन नामा बेखायनो आं खावलायगोन जायफ्रा बाव लिरगिरिफोर दङ सुंद' सल' लिरोब्ला मालाबाबो सेंग्रा सिख्लाखौ बुथारनाय दाहो सोरबा थैयोब्ला बे थैजाग्रा बे गारजाग्रा चेलेन्ज खालामनांगौ एस्टाब्लिश खालामहैनांगौ बियो जाहाथे आइडियेल जायो जोंनि समाजनि थाखाय जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय आं बिदि जाजानो लुबैयो बे जाबाय एफेक्टिभ कमिउनिकेसन होननानै बुंदों बे कमिउनिकेसना सोरबा सल'खौ लिरबाय सेंग्राया फासिनानै थैबाय सिख्लायाबो ज्राव फासिनांहैबाय बे सल'खौ जाय फरायगोन बेबो उमुगाथ' ओरैबायदि खालामदों निश्चय आंबो बिदि खालामनांसिगोन नै बे मेन्टेलाव हाबनानै थायो बे मेलेमाव बे दहाय जोंहा सफ्टवेयारखौ गोदान सोनांगौ नोंना कम्पिउटार लेंगुवेजजों बेफोर बाथ्राखौनो बुंदों मोजांखौ जों सोनांगौ गाज्रिखौ मा खालामनांगौ डिलिट खालामनांगौ दोननो नाङा बेखौ जोंनि थाखाय खहा दं बे खैफोद दङ बे खैफोदनि गिरि बियो दाना जोंना मा जायो प्रब्लेम सल्भिं खालामनो जेंना नुजायो जोंजों फरायनायावबो जेंना फैयो संसार सालायनायावबो जेंना फैयो आइ आफामोनाबो जेंनानि मोगा मोगि जायो बेखौ जों माबोरै सल्भ खालामनो न'खराव जोबोद मोजाङै थालायनानै जिरायनानै रायलायनांगौ जादों अब्ला जोंनि जेंनाया फरायनायनि जेंना थांलाय फैलायनि जेंनाया गावनो गाव समाधान जागोन बेखौ जों सुस्रांलायनो हागोन जोंनि जायफोर गोरों दङ जायफोरखौ बर' रावाव जानागुरु होननानै बुङो जायफ्रा धोरोम गुरु दङ बैसोरनि खाथियाव सथ'फै दहाय मेथाइ रोजाबदोंना मेथाइ मोसादोंना मोजांनो रोङैखौ सोलोंनानै लानांगौ रोङैखौ सोलोंनायाव लानायाव माथो गाज्रि दं लाजिनायनिथ' बाथ्रा गैया भाइ लाजिबा खाजि गोमागोन
सोलोंनांगौसो जोङो मोजां बाथ्राखौ सोलोंनांगौ मोजां बाथ्राखौ जों गियानखौ जों सोनानै लानो हायोब्ला बे गियाना जोंनि थाखाय बयनि थाखाय बे मानसिया माबायदि जागोन स्रां जोंमाया जेरैहाय जोंनि साननि सोरांजों जों बयबो थांनानै दं बेबायदि लिडार बेबायदि लिड खालामग्रा जोंनि गेजेराव मानसि नांगोन आरो बे बिबानखौ जोंनि बे फैबाय थानाय यां जेनेरेशनफ्रा बे इउथफुल लाइफआसो कन्ट्रल खालामनो हागोन बिनिफ्राय डिसिसन मेकिं जोंना डिसिसन खालामनो हाया थिरांथा लाया जोंनि गथ'फ्रा मेट्रिक पास जानाय लोगो लोगो मा खालामगोन बेखौ साननो हाया बिमा बिफाया खायसे जर जलुमै नों साइन्स फरायनांगौ अथ'स बे गथ'आ आर्ट्स फरायबो हयथ' आइएस परीक्षा आनजाद होनो एसएस परीक्षा होनो थाखाय आईपीएस होनो थाखाय आईएफएस होनो थाखाय आईआरएस होनो थाखाय बे रेडि खालामनो हाहैगौमोन नाथाय अख्रायैनो बेखौ कमार्स फोरोंबाय अथ'स बे गथ'आ आर्ट्सनि जाय गथ'आ माने आर्ट्स फरायनो हागौ आर्ट्सआबो साख्रि दंना मानो गैया बिराद मोजां मोजां साख्रि दं आईएएस फरायनाय आईएएस पास जानायफ्रा सोरलाय बिसोरबो आर्ट्स फरायनो सोरबा इन्जिनियार फरायनाय जोंनिया जाबसिननानै होयो बे डिसिसनखौ गथ'फोरखौ लानो हो आरो बे डिसिसना जोंनि बिमा बिफाजों क्ल'ज रिलेटेड जानांगोन बेखौ होनना बुंदों डिसिसन मेकिं जों थिरांथा लानो हानांगौ जोंनि थिरांथा लानो हानाय गुनखौ जोंनि लाइमोनफ्रा दानिफ्रायनो सोलोंनांगौ एम्बिगुवास डिसिसन होनो नाङा ओरैबायदि डिसिसन कनक्रिट मोनसे डिसिसन लानानै होनो हानाय बे गोसोखौ बे गोरबोखौ बे सानस्रिखौ बे सान्थौखौ सोनानै लानो हायोब्ला जों थारैनो मोजां लामाथिं थांनो हागोन होननानै आंहा गोथौयै फोथायनाय दं दानिया क्रिटिकेल थिंकिंनो बे जोंनि गासैबो जिरादफोरा आं जै मोनद' बाथ्रा बुंबाय बे मोनद' बाथ्रानि सायाव जोंहा क्रिटिकेल थिंकिं क्रिटिकेल बिराद गोब्राबै बिजिरनो हागोन थांबा मा जागोन थाङाबा मा जागोन बिनि रिजाल्ट बिनि फिथाइखौ सानखांसो मावनो थांनांगौ नों सानखांनायनि उनाव आं थाङाब्ला हामगौमोनलै आं बेखौ लायाब्ला जागौमोनलै होननानै बुंबाथ' जानाय नंला जाया बियो दा बेखायनो होनदों क्रिटिकेल थिंकिं जोंनि गेजेराव सोरजिलु जिंगा थानांगौ सोरजिलु आरो बे नोंनि बा जोंनि जिनियास आं बेखौ रोंगियान होनदों बर'आव रोंगियान प्रतिभा जायखौ असमियाव प्रतिभा संस्कृतआव प्रतिभा बांलायाव प्रतिभा बर'आव रोंगियान बे उन्दुनानै थायो सिरियै उन्दुनानै थायो लामाफ्रा जेरैहाय लामाया मोनायाव सिरि गांलाब उन्दुयो जेला अखानायै मानसिफ्रा थाबायो अब्लासो लामाया लाइट जायो जिउ गोनां जायो नोंथांमोननि बे सेंग्रा सिख्लाफोरनि इयुथफोरनि लाइफआवबो बे उन्दुनानै दङ बेखौ फोजाग्रा नांगौ बेखौ दैदेनग्रा नांगौ बियो बहाथिं थांगोन माबोरै थांगोन मा खालामहैगोन बे थिंकिंआ क्रिएटिभ जानांगौ होनना बुंदों बिराद सोरजिलु जानांगौ बेखायनो होनदों क्रिएटिभ थिंकिं जानांगौ क्रिटिकेल थिंकिं क्रिएटिभ थिंकिं जेला जाबाय बे जेला कम्बाइन जाबाय मोननैया कम्बाइन जायोब्ला जेखि जेंना फैया बेखौ सल्भ खालामनो हागोन आरो बे सल्भ खालामनायनि बिथायाव दङ बिमा बिफाजों रियेलिटि दं ओमफ्राय डिसिसनखौ जों लानो हागोन बेनिफ्राय बे मोनदाइननि गेजेराव जेब्ला गुलुं गुजुं जाबाय मोनदाइननि गेजेराव गुलुं गुजुं जायोब्ला कपिं विथ इमोशन जोंनि आबेगखौ जोंनि बोदोरखौ जों कन्ट्रल खालामनांगोन सेंग्रा सिख्लाफ्रा बेखौहाय लाइमोनफ्रा कन्ट्रल खालामनो रोंनांगोन बे कन्ट्रला माबोरै फैगोन बोदोरखौ दबथायनाय एबा सामलायनायाव हमथानाय धोरोमारि बिथिङै जायफ्रा धोरोमारि शास्त्र फरायगोन धोरोमारि शास्त्रखौ जायफ्रा मोजां मोनो बिथांमोनहा बे धोरोमारि शास्त्रथिं थांथों आं बेखौ बुङा बे आंनि आयदा नङा नालाय आं बेखायनो बिथिं बुङालासिनो आं ओरै बुंबावनोसै जोंब्ला माबा मोनसे स्ट्रेस जायो जेब्ला माबा मोनसे खालामनानै फिथाइया उल्था थायबाय अब्ला मानसिया मादि स्ट्रेस जायो साइलेन्ट थानो मोजां हारसिङै माबा माबि सानग्रा जायो जेब्ला बेखौ कन्ट्रल खालामनो हाला बियन्ड कन्ट्रल जाबाय अब्ला मा जागोन बियो फाग्ला जागोन बे फाग्लि जागोन बे लामायाव थांनानै मिनिनो बायगोन बेखौ गोसोआव लाखि बेखायनो
बे मेनेजिं स्ट्रेस जोंनि बायलुं गोसोखौ जोंनि लोरबां गोसोखौ जोंनि उइकनेसखौ जों कन्ट्रल खालामनो हानांगोन जोंनि लाइमोनफ्रा आरो बे क्वालिटिखौ बे स्किलखौ जोंनि लाइमोनफ्रा क्रिएट खालामनांगोन अब्लासो जों जोंनि जि लामाजों जों थांनो लुबैदों हागोन नोंथाङा लेखा गारनो हागौ लेखा फरायाखै जानो हागौ नाथाय लेखा गोरों नुनाय मानि गियानि नङा आइ आफामोन लेखा गोरों नुनाय माने गियानि नङा नोंनि आइया नोंनि आफाया रोङाबो जानो हागौ नाथाय बिसोरो ओरैबायदि गोरों संसारखौ बोरै सालायनांगौ बिनि नलेजआ बिसोरो दं बेखायनो जों आइ आफाखौ जाम्बा होननानै दासान बिसोर सियान बिसोर गियानि नों लेखा गोरों जानो हागौ नों बिसोरनि समान गुन गैयाबो जानो हागौ बेखायनो गासैबो लेखा गोरों नुनाय माने गियानि नङा बेखौहाय जोंनि लाइमोनफ्रा गोसोआव लाखिनाया मोजां बे लाइफ स्किल एडुकेशननि बाथ्रा बियो आं बेखौ बुंबाय लाइफ स्किलनि बाथ्रा जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि लाइमोन मोना जोंनि इउथ लाइफआ बेखौ कन्ट्रल खालामनायखौ आयत्त खालामनानै लानो हायोब्ला जोङो जोंनि गोल जोंनि थांखि जों जि थांखियाव थांनो नागिरदों बेवहाय जों सहैगोन नङाबा जों सहैनो हाया जों फैलार जागोन गोसो थायोब्ला लामायाबो ओंखारो गोसो थायोब्ला where there is a will there is a way इंलिसाव जायखौ बुंदों गोसो थायोब्ला लामाया ओंखारो नोंहा रां गैया जानो हागौ नों नाथाय ब्रिलियेन्ट यस नोंखौ मदद होग्रा फैखागोन नोंखौ सोरबा एसे थुलुंगानो बाथ्रा रांजों नङाबाबो गोसोनि थुलुंगाथ' होगोन गोसोनि थुलुंगायानो बयनिख्रुइ देरसिन थुलुंगा आरो बे थुलुंगाखौ नों बायनानै मोना बेखौ बायजायाबो रांजोंबो बायजाया बेखायनो नामदों गासैबो लेखा गोरोङानो आं दहाय बुंदों गियानि नङा होननानै बुंदों आखाइ फारसेजोंल' आखाइ खबजाया खबजायो नामा आइफोर आफाफोर खबजायाथ' आइ बाबामोनहा मिथिगौ आखाइ फारसे माबोरै जानो बेलाय रायजोफ्रा आखाइ सोमावोब्लानो दै बोहैयो इउनाइटेड जायोब्ला खौसे थायोब्ला रायजो राजाफ्रा आइ आफामोनहा खौसे थायोब्ला रावबो गाज्रि जिराद बे इभिल डिड्सआ बे इभिल नलेजआ जोंनि समाजाव जोंनि हारियाव हाबनो हानाय नङा जों बेसेबांबा गोबाव गोदोसोनानै थानाय जाति नङाब्ला बे जोंनि हाया जोंनिखा जोंनि जाति जोंनि हा जोंनि राव साइन्टिफिक राव बर' रावा आं बे रावजों लाबोनि सेंग्रा सिख्लाफ्रा मिथियोना मिथिया जो होननाय सोदोब गैया होनबा जोनाय बर' राव ओरैबायदि आर्गुमेन्टिभ ओरैबायदि साइन्टिफिक राव बर'आ गुबुन हारियाव बे रावा गैया जोखो होननानै बोखोनथिनदों जोखाव जोनानै खावनै खालामथिनदों जोस्लिं जोनानै सिलिंथिनदों जोसाव जोनानै स्राव खालामथिनदों जुख्रब जोनानै ख्रब थांथिनदों खुनु रावाव पृथिबिनि रावाव बे गैया एक बर' राव दं बर'आ आर्गुमेन्टिभ राव जानायखाय साइन्टिफिक राव जानायखाय ग्रामारियान राव जानायखाय बर' राव थैयाखै हाजार बोसोर बर' रावखौ रावबो सेबथेनानै फोजोबनो हायाखै मिथिबायना आइफोर आफाफोर जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा बेखौ मिथिनायनि गोनांथि दं होमबाथ' बर' रावा साइन्टिफिक राव आरो बर' रावा आसामनिल' राव नङा बियो भारतनिल' राव नङा बियो मुलुगनि राव बे इन्टारनेशनेल राव बर' रावा इन्टारनेशनेल माने इन्टारनेशनेल बांलादेशआव दङ नेपालाव दङ भुटानाव ब्रह्मफोर दङ थाइलेण्डआव दङ थाइलेण्डआवथ' नुबायदों इण्ड'नेसियायाव बर'फोरजों सोमोन्दो थानाय मानसिफोर दङ गैया होमबा जोंनिल' गैया आं एग्जाम्पल होनि आं ओंखाम जायो जोंनि आसामाव बुंबाय त्रिपुरायाव बुंबाय आं माइ सानाय बांलादेशआव बुंबाय आं माइ सानाय आं दिल्लीयाव थांगोन आं दिल्लीयाव थांनाय नेपालनि बर'आबो एखेयानो वेस्ट बेंगलनि बर'फोर दङ एकदम एक्सट्रिम साथिं more than 3 lakhsनि एबाब दं बर'फ्रा बेयाव मिडियाम जानो थांगासिनो साबजेक्ट लेंगुवेज इन्ट्रडिउस जानो थांगासिनो दङ नोंनि बर'फ्रा आसामनि बर'फ्रा भारतनि बर'फ्रा दुबाइयाव मोसाहैनो मोनाखै अस्ट्रेलियायाव मोसाहैनो मोनाखै नाथाय जोंनि लाइमोनफ्रा नेपालनि सेंग्रा सिख्लाफ्रा
दुबाइयाव मोसाहैबाय बागुरुम्बा दावस्रि देलाय मोसाहैबाय अस्ट्रेलियायाव होमबा जोङो डिफाइड खालामजानानै दं नेपालनि बर'फ्रा एन्डेन्जार अनलि 4,000ल'सै थैजोबनो मानो बर'फ्रा गावनि गाननाय जोमनायखौ गारदों नेपालनि राजाया मोनसे अर्डार होदोंमोन बै समाव मा अर्डार जाय जि दायो बिनि आसिखौ दानस'गोन नै बेखौ गिनानै बर'फ्रा जिखौ दायाखै नेपालनि जि गानदों सारि गानदों दिनै नाथाय बर'फ्रा गसाइगावनि बर'फ्रानो जा बेंगलनि बर'फ्रानो जा नेपालाव जि दानो फोरोंबाय बिसोरखौ मोजां मोजां होबाय जोंनि लाइमोनफ्रा जेरै मोसायो बिनि साबसिन मोसायो दा आंजों बांलादेशनि बर'फोर दङ बिसोर फ्रिकुवेन्टलि कमिउनिकेट खालामो आदा माबोरै दं जों होनो मोजाङै दं दे थैया थाङा होनना बुंहरो आं बे सेंग्राफोर दं इन्टारनेसनेल बिराद मोजां राव बुङो बिसोरो बहा फैदों मानो फैदों बर'लेण्डआव बिसोर फैबाय थायो दाबो फैगोन दां सम्भब फैनायनि साहित्य सभायाव फैगोन बे बर' थुनलाइ आफादनि मिटिङाव बिसोर फैगोन सेंग्राफोर इन्टारनेसनेल मोनसे फराम दं बिसोरो आंजों सोमोन्दो दङ बिसोरो बुंबाय हरो होमब्ला गोसो जायोब्ला जोंनि लाइमोनफ्रा मा खालामनो मा खालामनो हायो समाजखौ रेडिकेल चेन्ज खालामनो हायो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा रेडिकेल चेन्ज एकदम कमप्लिट मा खालामनो हायो सोलायनो हायो रेभलिउसन फैयो सेंग्रा सिख्लानि गेजेरजों आरो बे गोहोआ पृथिबीनि बयनिख्रुइ देरसिन गोहो one of the greatest power of the world the youth power is the greatest power of the world होननानै बुंदों बे आं बुंनाय बाथ्रा नङा आंनो मोजां गथ' हो आं नोंथांमोननि समाजखौ मोजां खालामनि मा बिबिए जोंनि लाइमोनफ्रा मोजां जायोब्लासो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां जायोब्लासो ना बिनिफ्राय जाय जेनेरेशन फैगोन जाय सेम्पल फैगोन बे सेम्पला हारिनि थाखाय दौलत हारिनि थाखाय दोहोन जागोन बियो आरो बे दोहोनखौ जों खाबथानानै लाखिनो हागोन बैसोरनि गेजेरजों बिसोरनि जाय जेनेरेशन फैगोन जेरैहाय लाइमोनफोरा मिथिगौ दुद्रुख्लायनाय अन्थाइया मालाबाबो बादामालि खाया नामा दुद्रुलांबाय थायो ओंखायनो बे बादामालि खानो हाया जोंनि बे ब्रेनखौ कालचार खालामबाय थायोबा जोंनावबो दङ ब्रेना जोंनि फरायसाफोरनावबो जथेस्थ ब्रेन दङ थोजासे मेलेम दं नाथाय जोङो हाजारनि गेजेराव सैसेखौनो बाहाया मानसिफ्रा बुङो अमा जानायखौ अमा जाग्राफोर बायदि पृथिबीनि गोथावसिन बेदराव अमानो मुलुगनि गोरों गोरा रायजो राजाफ्रा अमा जायो आमेरिकान मानसिफ्रा अमा जायो इउरपनि मानसिफ्रा अमा जायो नाथाय जोंनिया आखला आलदा खापसे मोनलोंबा सियाल बादि एकदम रोनावलाबायो खापनै जै मोनलोंबायना अमा बादि उरलाबायो खापथाम जै लोंबाय हाब्रु गादै लानानै जेराव मोनो बावनो थांबाय मा बिलाइ बे आखला मोजां नामा जोंनि थाखाय मोजां नङाथ' आइफोर आफाफोर ब्रह्म धोरोमारि जायफोर फोथायग्रा दङ बे गेदेमा आइ आफामोनहा साननांगौ दा थांनानै न'आव सोब बै आदा गोसोमखौ थ्रोब खाटार गैया लों नाथाय दा लोंजा दा लोंजा जोंनि हारिमु बादि पृथिबीयाव गैया होननानै जों बुंनो हायो दिल्लीयाव 1953 जेला बागुरुम्बा मोसाजेनदोंमोन एत्त गिदिर गिदिर भिआइपिफोर सियाराव जिरायगासिनो दं बिसोरो जेला बागुरुम्बा मोसाबायना सियार मानि गाखोनानै नाहरबाय सियारा गाखोनानै गब्लंलायबाय गोग्लैगुलायबाय होमब्ला बेसेबां हायना गोनां बर'नि मोसानाय 1986 आव जेब्ला बर'फ्रा मोसादोंमोन दिल्लीयाव 1988 आव जेला रासियानि एम्बासाडरा जोंनि मोसानायखौ लांनो थिनदोंमोन मा हरदोंमोन प्रफुल्ल गावसिनि बिहु मोसानाय बे सखा होनायखौसो लांदों जों गाज्रि मोनाखै नाथाय जोंनिखौबो लांफामोन ना मोजां जागौमोन जायामोन ना जोंनि मोसानाया ओरैबायदि हायना गोनां ओरैबायदि गोथाव ओरैबायदि मोजां सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेरजों बे क्रिएट जायो बोराय बुरैयाथ' मोसानो हाला ना दा हायो नामा हालाथ' बुरै बुरैफ्रा एसे मोनलोंब्ला आइ आफामोनहा एसे मोनलोंब्ला
मोसायो नाथाय बे नङा जों स्टेन्डार्ड जों मोसानांगोन जोंनि मोसानायखौ जाहाथे गुबुना सोलोंनो हायो दिनै जों नुदों चेनेलफ्राव पर्टेल चेनेलफ्राव बर'फोरनि गाननाय जोमनायखौ फल' खालामनानै मोसागासिनो दङ जायाफ्रा मानो हो बर'फ्राथ' लाजिनांथारगौलै बिदिबा लाजिनाङा होमबा जों लाजिनांगौ बे थांबाय जों बयबो सिमां नुयो सिमां नुयोना नङा जोंनि लाइमोनफ्रा सिमां नुनो रोंनांगौ आरो बे सिमांखौ मोगथाङाव दानस्लायनो हानांगौ मोगथाङाव बे सिमांखौ मोगथाङाव दानस्लायनांगौबा जों खस्थ' खालामनांगोन धैर्यआनो पृथिबीनि बयनिख्रुइ देरसिन गुननो जायहा धैर्य गैया धैर्यनि फिथाइया ओरैबायदि गोदैनो उननि फिथाइया ओरैबायदि गोदै नाथाय सिगांनि जि बिफां जि रोदा ओरैबायदि गोखा दा गोखायाव दङ जोंनि लाइमोनफ्रा फरायना फरायबाय जालदाबल' फरायना लाब गैया साख्रि मोना बेफोराव साख्रि लानायाल' जोंनि फरायनाय नामा नङा जों सेल्फ डिटारमिनेसन जों गावखौ गायसंनांगोन जों गावखौ गायसंनो हायोब्लासो जों देरहासार जानो हागोन आंथ' नुयो बुङो नोंसिनि फरायनाया माइब्रानि जौ बायदिसोलै माइब्राया फार्स्ट लोंजेनायाव गोदैना उनाव गैला दैब्रां नै बिदिसो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि लाइमोनफोरनि फरायनाया बाराबाथाय दुमबेरेरे मा होनदों लाइमोनफ्रा बिनिफ्राय सांग्रां जानाया जोबोद गोनां बिराद लिमोनद्राना बियो बेखौ बिनिफ्राय बारसिनांगौ गोरलै नङा हमथानो हानांगौ होननानै बुंदों बेखायनो हारिनि लाइमोनफ्रा जेसेबां सिमां नुनो हायो मोजां सिमां बे सिमांखौ ट्रान्सलेट खालाम लेट आस ट्रान्सलेट आवर ड्रिम इनटु मेटेरियलाइज बेबायदि लाइमोनफोर थायोब्लासो इन्जिनियार फैगोन बिनिफ्राय डक्टर फैगोन बिनिफ्राय मोजां मोजां MBA पास खालामनानै जे साख्रि लायाखै सेल्फ डिटारमिनेसन सेल्फ डिफेन्स खालामनो थाखाय जों बेखौ नांगौ बे वान अफ द शार्पेस्ट मा बिलाइ हाथियार बे जोंनि बेखायनो आं बाहाय बुंदों खोनासंनाय फरायनाय बे मोनसे स्किल स्पिकिं बुंनाय आरो राइटिं बे मोननैया आलादा गुन बे गुननि बिगोमा आं जानो खावलायदों जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि स्पिरिचुवेल बिथिं जिउमायारि बिथिङै धोरोमारि बिथिङै जों अनेस्टि जानांगौ अनेस्ट जायाब्ला फाथ्रा जायोब्ला थगायसुला जायोब्ला बे समाजा माबायदि मोनगोन बे फिथाइ मोननाय नङा मोजां फिथाइ मोननाय नङा मोजां फिथाइखौ मोननांगौब्ला जोंनि लाइमोनफोरा धोरोमखौ हमथाजिरिदनांगोन जों हगारसारनो नाङा जोंनि आइ आफामोनाबो बिसोरखौ बिदि हगारसार दाहर कन्ट्रल खालाम होबथा बिदि नङा ओरै थांनांगौ बिदि नङा ओरै फै बास बिदि खालामनांगौ नोंथांमोनहा गथ'खौहाय नाय रायलायनायनि सिगां गथ'फ्रा मा खालामो आइ आफामा मा खालामो मेथाइ रोजाबो होनोना मेथाइ रोजाबो ना उन्दैफ्रा नाजायो बिसोरो मेथाइ रोजाबनो थाबायनायनि सिगां मा खालामो गथ'फ्रा मा खालामो मोसायो मोसानो नाजायो बिसोरो आइ आफामोननि माबायाव मोसायो बिसोरो मोसाया होमबा नै बिदिनो जोंना थाबायस्लिंबोदों बे जोबोद खस्थ'नि गेजेरजों जोबोद स्ट्रागल खालामनांदों स्ट्रागल एभ्रि स्टेप जोंनि मोनफ्रोमबो स्टेपआवनो स्ट्रागल खालामनो गोनां जादों जिउ बावनो गोनां जादों आरो बे जिउ बावनायाव बांसिन लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरानो बावदों दिनैसिम बावगासिनो दङ दिनैसिम जोबस्रांगासिनो दङ मिसआन्डारस्टेन्डिंनि गेजेराव बिजनेस जागासिनो दं बै एफेक्टिभ कम्युनिकेसन गैयिनि थाखाय बे जादों होननानै बुंदों जेसेनो जों मोजां बाथ्रा साननो हागोन एसेनो गोथावसिनगोन दे बुंनायसाय जोंनि लाइमोनफोरा नों गाथोनाव खनसेल' दुगैहैनो हायो मानो दे बुं लाइमोनफ्रा जिखुनु मानसियानो आरो लाइमोनखौ आं बुंदों थांखिनानै जोंनि लाइमोनफोरखौ थांखिना बुंदों
गाथोनाव खनसेल' दुगैनो हायो सोरबाया बुंगोन आइ थांगोन नै थांगोन दुगैगोन नै थांगोन दुगैगोन बुंनो हागोन नोंसोरो मा होननाय जादों बेयो गाथोनाव खनसेल' दुगैनो हायो येस खनसेल' हायो नों जाय दैजों दुगैदों बे दैया जायगायाव थायाखै बोहैलांदों बोहैयाखै होनबा नों जे समाव हाबाखौ मावा बे समाव नोंनि हाबाया बै समा नोंखौ नेया बे बोहैलांदों समनि लैथोआव जोङो बोहैगासिनो नों दोबैगासिनो दं बे समनि लैथोखौ जों फेजेननो हानांगौ समनि लैथोआव जों सानस्रिगासिनो दं समनि लैथोआव थानानैनो जों रायजो जागासिनो दं जोंनो आइ आफामोनहा दिनै बैसो जाबाय सोरबा 60 बोसोर जाबाय सोरबा 70 बोसोर जाबाय बेयाव एभारेज बेसेबां बैसोनि मानसि दङ 40 निफ्राय 45 नि गेजेराव दङ 18 निफ्राय 35 बोसोरनि गेजेराव दं होमब्ला आंनि बैसोआ दा बेसेबां जागोन बायदि मोनदों आंनि बैसोआ दाख्लै 6 जानुवारियाव 60 इयार्स जाबाय 60 बोसोर नाथाय आंहा साख्रिया 6 बोसोर दंमोन रायजो 6 बोसोर अर्थात सार्टिफिकेट एसआ 1966 अरिजिनेल एसआ 1960 आंनि आफाया लेखा रोङामोन क्लास 5 सिमल' फरायोमोन क्लास 5 सिम फरायनानै लिरनानै दोनदों मोजाङै आफानिया ओरैबायदि थाखोबासिम फरायोनो बियो आफाया लेखाखौ जालदाब दोनबाय आबैखौ नागिरबाय मेमे जानांगौ थाखोबासिम जादों आरो आंनि दा सासे दङ फिसालथिनि फिसाला डिग्री फरायलायबाय बिमाखौ नांगौ बेनो जै जानांगौबाथाय बिमाखौ लांखोमाबाय जाहैबाय बियो दासो एसे गारबाय बियो गुवाहाटियाव दङ होमबा नायदो बिमानि अननाया बेसेबां गिदिर बेखौनो होनदों जिउमायारि जांख्रिखांनाय स्पिरिचुवेल रिभलिउसन जोंनि गेजेराव नांगौ सेंग्राफोरनि गेजेराव बिनिफ्राय समाजारि जावरिखांनाय बेयाव अल बड' स्टुडेन्टस इउनियन अलमस्ट पार्टिं खालामगासिनो दङ लागासिनो दं बाहागो लागासिनो दं बिनिफ्राय सोरजिलु सानस्रि जावरिखांनाय जानांगौ जोंनि जायफोर लिरगिरिफोर दङ जायफ्रा खन्थाइ लिरो बाव हिजुति ब्रह्म फैदों बिश्वनाथनि गोदो लखिमपुरनिमोन खन्थाइ लिरो बिहौनि नुहुरदों आं गसं दे हिजुति नै ओरैसो सिगाङावसो आइफोरा सिगाङाव गसंबाव दे खेबसे बै उननिया नुहुराखै खन्थाइगिरि आइजो खन्थाइगिरि एसेल' मानसिफोर साहस गोनां रेडिअ' खन्थाइ आवरायहैयो खोथा बाथ्रा बुंनो रोंगौ बे मानि थाखाय हादों पार्टिसिपेटिं खालामदों कनफारेन्सआव बिनि थाखाय रोंदों बियो जिउ खुंनायाव नांगौ जानाय गियान बुथुमनाय जोंनि जिउ खुंनायाव जों इयुनाव मा जाहैगोन जों मा खालामनांगौ बिनि जे मस्लाफोरखौ जों बुथुमनानै लानांगौ बे गियानि सुबुंफोरनिफ्राय लानांगौ जोंनि जायफोरखौ गुरु होननानै सानो बै बिथांमोननिफ्राय जों खनखांनानै लानांगौ सोरांखौ जों बिथांमोननिफ्राय मोनगोन गियानखौ जों बिथांमोननिफ्राय मोनगोन बे गियाननि सोरांजों जों थाबायनि जोंनि लाइमोनफ्रा थाबायनि आं आसा खालामदों जोंनि लाइमोनफ्रा उइदिन 10 इयार्स मोजां रोखोमै धोरोमनि बिथिङावनो जा फरायनायनि बिथिङावनो जा थुनलाइयारि सोरजिनायनि बिथिङावनो जा बेफार बानिज्यआवनो जा गासिबो सोलोंगोन जों रोंगौ ना लेख गांसे सुनो बेसेबां नांगौ थाखाया आइफोर आफाफोर 3000 निफ्राय जुरियो 3000 निफ्राय 300 रांनिफ्राय जुरियो 300 निफ्राय 500 माबा 5000 7000 सिम थाङो 10000 सिम थाङो बेखौ बिहारियासो लाङो दा बेखौनो जोंबो रोंगौ जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा जायफ्रा फरायाखिसै बेखौ सोलोंनानै लायोब्ला मा जागोन बेलाय मोजां जाया होमबा जों खानाय सिननो रोंगौ नामा रोङा जों मेकआप खालामनो रोंगौ नामा रोङा जों मिस्ट्रि खालामनो रोंगौ नामा रोङा खालि रोङा आइफोर आफाफोर बे ओरैया खखाबाव गांसो गोनांफ्रा हिनजावफ्रा नायलाय सब राजमिस्ट्रि बापरे बाप थाखाया बिसिनावसो दं जोंनाव गैया जोंनाव हा दङ हाया दङ मालिकआ जों
जों अलसिया जाबाय आखाइया ओरै जाबाय माने आखाइया मावनो रोंला आइफोरा हा बावद्रायनाय मोनबाय एसे बुंबावनि आं बारा बुंलिया बाराबा खोनासंनो बायो थुलुंगायारि जिउ दानाय इन्सपिरेशनेल जों जिउ दानांगौ थुलुंगा होनांगौ बे थुलुंगा बे एमपिटिनि बाथ्रा फैदों सेम्पिटिनि बाथ्रा फैदों कमिउनिटि एफेक्शननि बाथ्रा फैदों क्रिटिकेल थिंकिंनि बाथ्रा फैदों क्रिएटिभ थिंकिंनि बाथ्रा बुंदों नैबाहाय बुंदों लामा दिन्थिनाय आरो जिउनि सोरां नागिरनाय येस जोंनि लाइमोनफोरा जिउनि सोरांसो नागिरनांगौ ट्रु आं बुंनि इंराजियाव ए ट्रु youthful life is must come from the constantly happy and cheerful youthful life is the productive company for the nation बे नेशना सोरनि सायाव सोनारो जोंनि सायाव जोंनि रावाथ' दिनै नेशनेल लेंगुवेज जाबाय रायजोफोर आइ आफामोना मिथिगोन आमथा हादरारि राव जाबाय जोंनि रावखौ सोरबाया मुगैदोंब्ला let them to have them मुगैदो nothing नर्थ इस्ट इन्डियायाव मोननैबो ट्राइबेल लेंगुवेजआ इटसिदुल हाबनानै दं बे जाबाय बर' मोनसे मणिपुरि बे मोननै रावाल' होमब्ला जोंनि रावा हादरारि जाबायब्ला जों सेक्रिफाइस खालाम जों डेडिकेट खालाम जों गावखौ डेडिकेट खालामनांगोन बिदिब्ला जों मा खालामदोंमोन सेंग्रा सिख्लानि समावनो जों एक्सारसाइज खालामनांगौ मोसानायाव वान काइन्ड अफ एक्सारसाइज नङा होमबा थाबायनायाबो मोनसे रोखोमनि एक्सारसाइज बल जोनायाबो मोनसे रोखोमनि एक्सारसाइज मिटिं खोनायाबो ब्रेननि एक्सारसाइज नङा होमबा हुदा बियो बिदिब्ला जोङो मोजां रोखोमनि आदार जानांगौ एसेल' जानांगौ जोंना एखेबारे मा जायो बुरजा जानानै एसे जानो दा एसे जानानै बुरजा जानो अबेखौ बुंगोन राइजफोर बुरजा जानानै एसे जानो ना एसे जानानै बुरजा जानो अबेया साबसिन उननिया साबसिन ना आगोलनिया साबसिन सेंग्राफोर नोंलाय इयुथफ्रा बुंलाय बुरजा जानानै एसे जानो ना एसे जानानै बुरजा जानो अबेया साबसिन उननिया नङा होमबा उननिया साबसिन बुरजा होख्लायबा थोरसिसे गामलासे बेदर जायोब्ला बे बेमार जागोन ना जाया जागोन डाक्टारनाव थांनांगौ नुनाव बियो डाक्टारनाव थाङोब्ला मा जागोन बेलाय उन्दुनो सुख गैला बेदर होबाय जाया ना खुसियाबो जाया मा जानो खुनुरुखुम बिदैसो लोंबाय बियो मा आगोलाव जाखाबाय बियो ओंखायनो दा एसेल' जादों एसेल' जानानै बुरजा थांनाय आं गोसोखांदों बे बाथ्राखौ दमदर ब्रह्म होननाय बै समनि पलिटिसियान नाखौ गामलासे जायो बेदरखौ गामलासे जायो सिनेना 10टा 12टा नङा 20-25टा दाउनि बिखा जायो बियो मा जाखो बिथाङा बिराद लोदो थाबायनाय जोंबायदि एसे लोदो जोंनि एसे लोदो जाबाय नङा होमबा थाबायनाया उनाव जाला जागोन दे आइफोर आफाफोर जेसेबां जोंनि लाइमोनफ्रा जानायखौ कन्ट्रल खालाम मोजाङै जा गोथाव जा एसेल' जा एसेनो गोथाव जा सुलास्लिबलाय बै खखाबाव गांसो गोनांफोरबायदि एकदम सुलास्लिबलायना बानलु थाइसेजों सोर जायो जोंथ' जानो हायालै अमा मासे सिथारबा सानैजों स्लिप बाप मानसि रायखसलै बे जाथिया ओंखायनो जाबायदों ओंखायनो जोंखौ मा बुंदों रायखस होनदों दानब होनदों असुर होनदों गुबुन हारिया आसामनि जेसेबां जारिमिनारि जायगा दङ बेफोर गासिबो बर'जोब बेखौ जोंनि लाइमोनफ्रा मिथिनाया जोबोद मोजांथार स्लिप मोजां रोखोमै उन्दुनांगौ जों क्वाइट टाइम बाहायनांगौ सेंग्रा सिख्लाफ्रा टाइमखौ स्पेन्ड खालामनांगौ दावराव दावसि हांगामायाव थानानै फरायोब्ला जाया बियो टाइमखौ जोंनो नांगौ टाइमखौ मोजां रोखोम बाहायनो थिनदों नोंथाङा मा बुंदों सेंग्रा सिख्लाफ्रा मा सोदोब बुंदों बे सोदोबखौ वाच खालाम नोजोर हो आं माबा बुंफ्लांबाय नामा फार गोसा जाबाय नामा आं बुंनाया सोरनिबा थाखाय देहायाव नांबाय नामा सोरनिबा थाखाय गाज्रि जाबाय नामा नै बेखौ जों केट्च खालामनांगौ बे आइडियाखौ केट्च खालामनो हायोब्ला जों हयथ' मोजां रोखोम जागोन
जोङो जेसेबां हायो गोदान बाथ्रा सोलोंनांगौ लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोदान बाथ्रा सोलोंनांगौ दिनै अनलाइननि एग्जाम फैगासिनो दं अनलाइन आईसीटी नि ओंथिया मा बेयो इनफरमेशन एंड कम्युनिकेशन टेक्नोलॉजी बे जिनिसा फैबाय दा कम्पिटिटिव परीक्षाबो जासिगोन लासैनो बे आईसीटी आबो फरायसाफोरखौ लिरहोसिगोन आरो बे ऑब्जेक्टिव टाइपनि जागोन जोंहा दहाय सापटग्रामनि फोरोंगिरि बिथाङा दंना बे सोर गायसंनाय बे फरायसालिया मोनथिगौ ना गुरुदेव कालीचरण ब्रह्म बाबाजियासो गायसंनायमोन अबलांदों रायजोफोर बर'खौ खालि गाथेल' बे सिगुना गावथ' खेबखानो हायाना खेबखानो हाया बियो बै सिगुन खेबखानायखौ हाथिदख्लाया गाथेबाय गोबा होबाय जाबाय बास जोंखौ बिदि खालामगासिनो दङ सेंग्रा सिख्लाफ्रा बेखौ नोजोर होनांगौ जाबाय बिदिब्ला जों मा जानांगोन जेनेरेशनखौ जों मोजां खालामनांगोन मोजां लोगोजों लोगो नांनांगोन मोजां लोगोजों लोगो जायोब्ला जोङो जिउनि लामाखौ जों दैदेननो हागोन बि इउथफुल बेनिफ्राय थिंक इउथफुललि सेंग्रा बायदिनि सानबाय था जोंहा बोराय दंना बेहाय बाबामोन दङ गियानि मानसिफोर दङ बिथांमोनहाबो बे बाथ्रा नंगौ नङा सान थिंक इउथफुललि लिभ इउथफुल लाइफ सेंग्रा बायदि थांनानै थानांगौ दे गैला एसेल'सै लाइमोन जिउआ थाबाय थाया दे लाइमोन जिउआ थाबाय थाया एजिं बे एजआ थांनाय लोगो लोगो जों बोरायो महाभारतनि गीतायाव बेफोरनि सोमोन्दै दं मानसिया जोनोम जानो ओरै थांफिननाया गैया होमबा बे बेदआव दं बेदनि ओंथिखौथ' मिथियो बयबो जोंहा जायफोर शास्त्र फरायो बेदनि ओंथिया गियान नङा होमबा मोनसे गाथोनाव आं दहाय बुंखांबाय नों खनसेल' दुगैनो हायो बेखौ गोसोआव लाखिदो जोंनि लाइमोनफ्रा आं मानो खनसेल' दुगैनो हायो बिदिब्ला नों गले गले फेलियर जानो हागौ फेलियर इज द पिलार अफ द सक्सेस होननाय दंना इंराजियाव फेलें जायोब्लाबो नाजाबाय थायोब्ला सानसे जाहैगोन मोजां जाहैगोन बिदिब्ला आं दहायनि बाथ्रा बुंदों लाइमोन सेंग्रा सिख्लाया बिराद चेलेन्ज दङ बिराद चेलेन्ज जुजिनाय दं स्ट्रागल दं बे स्ट्रागलजोंसो जोङो जिउखौ गोजानाव थांना बिदिबा हेल्दी लिभिं साउन्ड माइन्ड जानानै थानो थाखाय इन्सपायरिं युवर इनार स्पिरिट गोसो सिङाव थानाय बे इनार स्पिरिटखौ जोंनि बे गोरबोखौ फोजा बे इनार स्पिरिटखौ जों ब्रुम खालामनो हायोबासो जों थांनानै थागोन दा the beauty of youthful strength the blissful life nothing जों जुदि जै मै थांनानै थानोब्ला सेंग्रा सिख्लाफ्रा दानिफ्रायनो मरेलिटिनि बिगोमा जानायनि गोनांथि दं आं बेखौ बुंबाय आं आसा खालामदों जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा नैबेखौ गोसोआव लाखिदो there is no greater power than the power of youth लाइमोन गोहोनिख्रुइ देरसिन गोहो बे बुहुमाव गैया देरसिन जानो हाया बेखायनो बे जिनिसखौ जोंनि आइ बाबामोनहाबो गोसोआव लाखो जोंनि लाइमोनफोराबो गोसोआव लाखिदो आसा खालामबाय मिजिं थिबाय जोंनि खोनासंगिरि गेदेमा नोंथांमोनहाबो सिबिजाथाव फुजिनां नोंथांमोनहाबो जोंनि दायासाव जिरायनाय जौसाङाव थानाय गेदेमा बिथांमोनहाबो आंनि बुंनायाव सोरनिबा थाखाय दाय गोनां जादोंब्ला सोरनि थाखाय फार गोसा जादोंब्ला गावनि होननानै सान बे जोंनि आंगो होननानै सान आं बेखिनिखौ बुंबाय ब्रह्म गियाननि खाथियाव बै जोंमा गियाननि खाथियाव आंनि बुंनायखौ बिजिरनो थाखाय गासैबो बावहरजोबनानै नोंथांमोननि आंनो फिन खेबसेबाव हरनानै आंनि बुंनायखौ बावनो फोजोबनांगोन ओम पूर्ण ब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः गोजोन्थों।